तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअ'आनो जादों नोंथांमोन थांलायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर नोंथांमोन थांलायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं दिनै बाथ्राखौ मानि थाखाय बुंनो नागिरदों मानि बिषय बुंनो नागिरदों थ' लोगोफोर आं दिनै बुंनाया बेनो जे बिथां सासे नोंथांमोना जायनाखि थांनायाव नुदों बे मानसिया माने जोबोद दुखुआव दङ आरो जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर जोंबो दुखु मोनो बेफोरबायदि जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि जानाय नुयोबा थ' लोगोफोर बे मानसिया माने चिरांनि आरोना माने बेनि मेलेमखौ माने उदैयावसो दोनथ'नांदों आरोना अपारेशननि थाखाय अपारेशन जानानै माने माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय उदैयाव दोनथ'नांगौ जादों आरोना आरो दायो अपारेशन खालामनो थाखाय माने बिनि मेलेमखौ खर'आव सोफिननो थाखाय माने दायो गोबां फैसा नांगौ जादों बिथांनि न'खराव जोबोद दुखुथिया गरिब आरो थाखा फैसानि बहुद गोनांथि जानानै दङ नोंथांमोना हेफाजाब खालामबानो जाबाय आं बिथांमोननि बे एकाउन्ट नाम्बार आरो माबा माबि फन नाम्बारफोरखौ आं होनानै होबाय नोंथांमोना नायनानै सोना हरबानो जाबाय जायफ्रा माने अनसुंथाइ होनो गोसो दङ नोंथांमोना अनसुंथाइ हरबानो जाबाय आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना गावजों गाव हेफाजाब खालामनो गोसोबा हेफाजाब खालामदो बर'जों बर' नंगौना नङा आरो जायफ्रानाखि गोसो गुदुं थ' नोंथांमोना हेल्प खालामहरदो थ' बेनो आरोना नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना मोजाङै मोजां थ' लोगोफोर नोंथांमोना मोजाङै मोजां हेफाजाब खालामहरदो आरोना थ' जायफ्रानाखि हेफाजाब खालामो बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच नोंथांमोना इसोरनि हाजासे बोर मोन्थों बेनो आरोना नोंथांमोना बोर मोनथारगोन मानो होननानै बुङोबा सासे गरिबखौ हेफाजाब होनाय माने इसोरखौ हेफाजाब होनाय इसोरा बोर होगोन बेनो आरोना आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जे नोंथांमोना इसोरनि बोरखौ लुबैदोंबा नोंथांमोना हेल्प खालामबानो जाबाय गावजोंखौ हेल्प खालामलायबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर दिनै आंनि बुंनांगौ बेनोमोन जे बिथांमोननि न'खरखौ आं जोबोद नोंथांमोना जायफ्रानाखि गोसो गुदुं नोंथांमोना जे भिडिअ नायनानै नोंथांमोना जायफ्रानाखि भिडिअखौ नायदों नोंथांमोना माने माबानो जाबाय आरो थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम थाखाय जायफ्रानाखि आंखौ सापर्ट खालामबाय थायो नोंथांमोननिसिमबो हामबायसै बेनो आरोना दिनै आङो माने रायजोनि हाग्रायावनो फैदों गिर्जायाव मोनसे खामानि दङ बेखायनो हाग्रायावनो फैदों आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोननो नेक्स्ट मोनसे भिडिअ माने आपल'ड खालामनानै होगोन बे खामानि मावनायखौ नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरोना नैबे हाग्राखौ एवगोन आरोना गिर्जानि बैयो जोंनि गिर्जा आरोना बै गोजौ नुहुरनाय थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामबाय था आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन होननानै थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय सी यु अन नेक्स्ट भिडिअ लाभ इउ अल मे गड ब्लेस इउ लोगोफोर बाय बाय